बर'लेण्डखौथ' होखानाय नंला बर्तमान समावहाय जों बेखौ मोनदांखादों नाथाय अब्लाबो बर'लेण्ड नङाब्लाबो जोंनो राजखान्थि मोनथाय सोलोंथाइ मोनथाय रांखान्थि मोनथायखौ जोंनो होथों जों बेखौनो दाबि खालामबोबाय थादों। नैबे समावहाय बर'लेण्डखौ होनाय नङा होननानै आं फोथायनाय दङ मानोना 2020 सरावहायसो सान्ति सुक्ति खालामनानै थांदों। दा नैबे खम समनि गेजेराव 2-3 बोसोरनि गेजेराव फिन आरोबाव जे बर'लेण्डखौ होफिनगोन आंहा बेखौ गिबिसिनथाराव NLFB आफादनि थामथि गायसन साननि हामलायथिखौ आं साफ्रोम बर' रायजो राजानिसिम बावहरग्रोदों। नंगौ जों दिनै NLFB आफादनि थामथि गायसन सानखौहाय उदालगुरि जिल्लायाव थानाय स्वरनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव खुंफुंदों। जोंहा फुंनि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि जानानै थांबाय। बे हाबाफारियावहायनो जोंजों लोगोसे बाहागो लानो हादों बायदि बायदि आफादनि बिबानगिरिफोर लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरबो जोंनि गेजेरावहाय नुजाथिफैनो हादों। बेखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होदों। NLFBनि दाबिनि सायावहाय सरकारा दिनैसिम इनिसियेटिभखौ लानायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय अब्लाबो जोङो आफादा जों गोख्रोङै बुंबोगासिनो दङ जोंनि जि डिमान्ड आरो जोंनि जि बर' हारिनि जि आद्रा थानाय सिमां बै आद्रा थानाय सिमांखौ सरकारा आसाम सरकार भारत सरकारा थाबैनो जोंनो होफुंनांगौ। सावरायनाया जोङो दा बुंनो थाङोब्ला फर्मेलि जोङो माने सरकारजों ज' जिरायलायनाय जायाखै। नाथाय अब्लाबो सरकाराव थानाय लिडार्सफोरजों प्लास जोंनि प्रेसिडेन्ट इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामनाय जाबाय जे NLFB होननाय आफाद मोनसे दङ। NLFB होननाय आफादहा ओरै डिमान्ड दङ होननानै जोङो गथायनाय जाबाय। जों डिमान्ड हिसाबै फार्स्ट प्रायरिटियाव लादों जोङो जेलावहाय थानाय जोंनि NLFBनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो केडार्सफोर जेलावहाय जोबजानानै दङ। गिबिसिनथाराव बिथांमोनखौ जोंनि उदां अख्राङावहाय रिलिज खालामनानै होथों अब्लानो जोङो NLFBनि जि मेन डिमान्ड बे मेन डिमान्डखौ जोङो रन्जन दैमारि सारखौ लानानै जोङो सरकारजों सावरायलायगोन होननानै बारग'लांनाय समफोरावहायबो जों बुंबोबाय थादों। बर'हा गोबां समस्याफोर दङ आरो गोबां समस्यानि मोनसेल' सलुसनानो जाबाय बर'लेण्ड। जों जुदि बर'लेण्ड मोनोब्लानो जोङो जेबो संग्राम खालामा। जों NLFBल' नङा सोरबा बायदि बायदि आफादल' नङा। बर'आ जुदि बर'लेण्ड मोनोब्ला रावबो आफादा बेवहाय डिमान्ड खालामनांगौनि गोनांथि थानाय नङा। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो आफादनि डिमान्डआनो जाहैदों बर'लेण्ड। दा जों NLFB आफाद हिसाबै बर'लेण्डखौ बुङाबालासिनो बर'लेण्डखौथ' होखानाय नंला बर्तमान समावहाय जों बेखौ मोनदांखादों। नाथाय अब्लाबो बर'लेण्ड नङाब्लाबो जोंनो राजखान्थि मोनथाय सोलोंथाइ मोनथाय रांखान्थि मोनथायखौ जोंनो होथों जों बेखौनो दाबि खालामबोबाय थादों। नैबे समावहाय बर'लेण्डखौ होनाय नङा होननानै आं फोथायनाय दङ मानोना 2020 सरावहायसो सान्ति सुक्ति खालामनानै थांदों। दा नैबे खम समनि गेजेराव 2-3 बोसोरनि गेजेराव फिन आरोबाव जे बर'लेण्डखौ होफिनगोन आंहा बेखौ फोथायनाय गैया। NLFB आफादा जेब्लासिम बर'नि समस्याखौ सुस्रांनानै होनो हाया NLFB आफादनि जि समस्या बे समस्याखौ जेब्लासिम समाधान खालामनानै लानो हाया अब्लासिम NLFB आफादा जोंनि दावहाखौ जों कन्टिनिउ लांबाय थागोन। NLFB आफादनि जेंना होनोब्ला गिबिसिनथारावनो जोंनि NLFBनि आर्मि चिफ बिथाङा जेलावहाय दङ बिथांखौ जेलनिफ्राय रिलिज खालामबोनांगौ। गिबि NLFBनि जेंनाया बे जानानै दङ बर्तमान। आरो NLFBनि डिमान्ड होनोब्ला जोंहा रन्जन सारखौहाय सख'नो नांगौ। आं बेखौ जोङो बारे बारे सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों। बर' रायजो राजानि थाखायनो जों दिनै गावनि बिमा बिफा न' बांखौ गारनानै जों फैदों। जों केम्पआवहाय दंफैयो केबल मात्र रायजो राजानि थाखाय खामानि मावनो। दा बेखायनो फैबाय थानाय समफ्राव NLFB आफादखौ रायजो राजाफ्रा सहाय आरो मदद होथों मानोना जों बिथांमोननि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। आरो जों मोनसे बाथ्राखौ बिथांमोननो प्रमिस होदों रायजो राजाफोरनो बर' रायजो राजाफोरनो मोनसे जों प्रमिस होदों जे बर'नि जि समस्या बे समस्याखौ जोङो सुफुंना होआगौमानि NLFB आफादा आफाद हिसाबै थाबाय थागोन। अपेन सेसनावहाय जोंहा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन मिस्टार अमिरेन्द्र ब्रह्म बिथाङा एक्स NLFBनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आरो प्लास बिथाङा दायो बर्तमान अल ब्रह्म धर्म कमिटिनि सासे एडभाइजार। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन गंगाधर रामसियारि बिथाङा आगुनि एक्स प्रेसिडेन्ट एबसुनि।